हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरनाय थाबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनै मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय दोहौ दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे दोहौ आबुं बर' सावथुनखौ जोंहा गलापी फिल्म प्रडाक्शन बेनारा पार्ट बाय पार्ट रिलिज होना होगासिनो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बिनिनो पार्ट 2 भिडियोखौबो गलापी फिल्म्स प्रडाक्शन बेनारा रिलिज होना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे पार्ट 2 भिडियोखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर बे भिडियोनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर, नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। स' नोंथांमोन भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।